नमो कुमार सोनवरानि इलेक्सन गेलेनो मोनला होननानै मैया गथायखौ मोनसे बे खोथाखौ आङो 2 मिनिटाव फोजोबनि 2018 सनाव जेला आंखौ WPTBC मिनिस्टार दायित्व होबाय बे WPTBC डिपार्टमेन्टआव मोनसे स्क्रिनिं कमिटि दङ बियो ST खौल' नाया SC खौबो OBC खौबो नायबिजिरो सोरबाया जुदि इलिगेल भाबै कास्ट सार्टिफिकेट लादोंबा बहाय जुदि कमप्लेन गोलैयोब्ला बे स्टेट लेभेल कमिटिया आन्डार WPTBC डिपार्टमेन्ट बे स्क्रुटिनि कमिटिया नायबिजिरो 2018 आव आङो बिबान मोननाय लोगो लोगो नब सरनिया हिरा सरनियाया ST नङा बे खोथाखौ गोदोनिफ्राय जों बुंबोदों रायजो राजा बुंबोदों बिभिन्न दल संगठना बुंबोदों दा बे हिसाबै बेखौ नायबिजिरनाय जादों नायबिजिरै बेनाव सकस हरदों हियारिं लानाय जादों खेबथाम आं मन्थ्रि थानाय समावहाय बेनो सकस हियारिं खालामनाय जादों बियो फैयाखै दा बे कमिटियानो कन्टिनिउ लागातार बिनि सायाव नायबिजिरै थांनाय बारावहाय बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटि आन्डार WPTBC डिपार्टमेन्टआ बिनि कास्ट सार्टिफिकेटआ STआ नंखाय एबा बे ST नङा होननानै बेखौ प्रमान खालामदों प्रमाना कमिटिया खालामाखै बै समावहाय आं जेला बिनो सकस खालामो डिपार्टमेन्टनिफ्राय स्क्रुटिनि कमिटिनिफ्राय बेखौ बुंनाय जादों नों जि ST प्लेन्स नोङो प्रमान हो बे प्रमानखौ गावो नांगौ रोखोमनि फोरमान बिलाइखौ बे होनो हायाखै जायनि थाखाय बिनि STआ बे कमिटिया बेखौ बातिल खालामबाय केन्सेल खालामबाय दा बियो जाहा महामान्य माने हाइकर्टआव थांनानै माने बिसार बिहैबाय सिंगेल बेन्चआव बेखौ रायदान होदों बिनि फेभाराव किन्तु डाबल बेन्चआव बेखौ क्लियार होखानाय जादों जे बे ST नङा बे हिसाबै बियो दाख्लैनि जि आरो फाइनाल जि रायदान बियो ST नङा बे खोथाया कनफार्म बे गासै प्रक्रियायाव गासै हाबाफारियाव स्टेट गभर्नमेन्टनि गिदिर बहाय रल दं थेंक इउ नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा हादरसायारि हादरारि हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157 बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226 बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि हादरारि हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो Nine, 10.